जेब्लानि आल गोजोनो थामनेलाव जि बाथ्राखौ नुदों जे नोंथांमोननि गेजेराव आङो थार बाथ्राखौनो होननानै फैबाय स' बेनो जाहैबाय मा बिसिडिसिनि मासिगिरि लंपट राजेश नार्जारिया दिनै गावनि हिन्जाव थाखासेयावबो गुबुन हिन्जावखौ लानानै खारदों एबा लानानै दङ दा बिनि डिटेल्सखौसो मिन्थिनांगोन नङा होमबा डिटेल बाबै दिनै नोंथांमोननो खिथानायदों बिथाङा सासे बिसिडिसिनि चेयारमेना नै आजिलि 5 बोसोरानो जायाखै एसिनिफ्राय लाख कौटि रां मोननानै दिनै बिसि गदायलानो हाबावखो माबोरै मोनखो एबा माबोरै जाथावखो बिलाय बे जाथाया बोरै जानाय स' बेखौनो आङो थुन' नोंथांमोननि गेजेराव बुङाब्लाबो आं बुंनो होननानै फैबाय नोंथांमोना बेनिखायनो जुदि थार बाथ्राखौ मिथिनो लुगैदोंबा भिडिअखौ जोबजासे नायनो हागोन बेनो जाहैबाय मा लोगोफोर 21 नं माने 21 नं सालबारि बियाबनि सिङाव थानाय बे जाहैबाय रुपुहि गरामारा होननानै बुङो माने रुपुहि गरामारा बिसिडिसिनि चेयारमेन आरो बियो सोरो बे राजेश नार्जारिया जायनाखि गावनि असे बिसि थासेयावबो आरो 8 बोसोर बैसोनि सासे फिसा हौवा थासेयावबो दिनै बेखौ जोगारनानै गुबुन क'क्राझार जिल्लानि माने गुबुन सिख्लाखौ हाबा खालामदों होननानै दिनै मिथिनो मोननाय जादों दा बाथ्राया जाहैबाय मा बिनि गुबै गामिया जाहैबाय मा बेयो जाहैबाय मा लाहरिपारा होननाय बे लाहरिपारा गामिनिनो बियो बे लंपटआ बे राजेश नार्जारि बे दा बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर बिनि आंगो एबा गिबि बिसिया फोरमायदों जे फोरमायनाय बायदिब्ला बिराद दुखु गोनां काहानिफ्रा मानोना बे लंपटआ जाहैबाय मा सिगां समनिफ्रायनो गावनि बिसि गिबिखौहाय माने बुयोमोन जाहैबाय लोंला जाला डिस्टार्ब खालामो हरना समाव फैयो मालाबा सिखाजों दाननो नागिरो मालाबा रुवाजों देथानो नागिरो स' बेफोरबायदि अयथासार खालामबाय थाखायोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों आरो जानो हागौ बिथाङा गुबुन सोरजोंबा लाइन लाखांनो खाथियावनो माबोरैबा गावनि बिसि गिबिखौ खारहोनो हायो बे खारहोनो हानायनि पलिसि लानानैनो बेयाव हयथ' बुला सोला खालामबाय थायोमोन जानो हागौ आरो आंनि मोन्दांथि बायदिबा दा दिनै बियो बेफोरबायदि अयथासार खालामनायनि खाथिराव दिनै बिसि गिबिया न'आव थानो हायाखिसै न'आव थानो हायैनि खाथिराव बियो दिनै फिसायनिफ्राय दसे आन्द्रायानो थाथ'नोसै होननानै बियो खारनानै थादोंमोन गावनि जोनोमगिरि बिमा बिफानि न'आवबो थायाखै बियो गुवाहाटियाव खारनानै थाफैदों होननानै बुंदों आरो बेनिफ्राय गुवाहाटिनिफ्राय दिनै माने नागिरनानै लायनो थिनबाबो बियो नागिरनानै लायाखै बे राजेश लंपटआ बिनि उनावहाय मिथिनो मोनबाय जे बिनि असे माने हिन्जावनि बिमा बिफा असेया नागिरनानै गुवाहाटिनिफ्राय लानानै फैदों बिनि उनाव गिबिया खारबाय नालाय खारनायनि सुजुग आरो सुबिदा लानानै बियो क'क्राझारनि बे सिख्लाखौ हाबा खालामबाय होननानै मिथिनो मोननाय जादों लोगोफोर दा बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरोना माने गावहा बिसि गिबि थाखासेयाव सासे गथ' थाबाय बे गथ'नि माया गैयाबा गथ'खौ मा खिमोननानै जोनोम होखो बियो गथ'नि फारसे एसेबो जुदि माया गैयाबा गथ'खौ मानो जोनोम होदों हा नोङो बेखौनो नोङो फसायनानै हाबा लाखाबाय बे हिन्जावनाव मा दं बे गिबि हिन्जावनावथ' बेनो दंना मा मोनसे खुबि जादों नोंनि गिबि हिन्जावा दानि गदायालाय माथो दं बेलाय मा बांसिन दं बेहालाय मा बांसिन दङ दा बेखौ होनना बुङो गांसो गोरलै नागिरनाया बेखौ होनना बुङो गांसो गोरलै नागिरनाय आरो बेनो लोगोफोर जायहा जेबायदि आखुनि मानसि बेफोरबायदि आखुआसो बेबायदि आखुजों सौग्रावखायो जाय हिन्जावखौ लानानै फैखादों बे हिन्जावाबो देहायारि सोमोन्दो खालामग्राखा हिन्जावखासो बियो जायनि फलाव बेखौ मोनबोदों नङाबा नोङो नर्माल सोद्रोम समाजजों गोरोबनानै थाग्रा मोजां आखल आखु गोरों गियानि मानसिफ्रा बेबायदि गदाय हिन्जाव लाखाया गदाय हौवाजोंबो एबा बियो हाबा जाखाया बिसि फिसा थाखानाय होनना मोनथिखानानै बै हिन्जावाबो बे हौवाजों लाइन लाखाया दा बेनि बाथ्राया थाखा फैसानि लब दिन्थिलायबाय दिनै जानो हागौ बिसिडिसि चेयारमेना मानिफ्राय फैसा मोनो बेलाय मा बिसिडिसि चेयारमेना बेथन दं ना मा दं जेबो गैया मा दं रायजो राजाफोरनि मालाबा खम्बल होनोनो 100 थाखा लाबाय खम्बल गांसेयाव मालाबा गेस सफैदोंनो 100 थाखा लागोन मालाबा रेशन कार्ड बानायदोंनो 200 थाखा लागोन मालाबा न' फैबाय न' खेबनांगौनि मानैनि 4000 5000 लागोन स' बेजोंसो फैसा मोनगासिनो दङ आरो बे फैसाखौनो दिनै बियो मिसइउज खालामबाय हिन्जाव गदाय लानावसो बाहायबाय बियो दा बेनिखायनो आंबो रिकुवेस्ट खालामगोन प्रमद बर'खौ प्रमद बर' नोङो दिनै बिटिआरनि चिफ जाबाय आं नोंखौ सेल्युट खालामो नोङो सारा बेखौ बिनि सायाव इमिडियेट एक्सन लानांगौ बे जाथाया थार जाथाय दिनै नंखाय जाथाय नङा नोंथाङा बेखौ थाबैनो ब्लकखौ बुंहरनानै गोख्रैनो बेखौ माने बिसिडिसि चेयारमेननिफ्राय बेखौ सिफायना होनांगौ बेखौ थेर बेथेर खालामनांगौ रसा फोरोंनांगौ बेखौ जाय दिनै गावनि बिसि फिसा न' बां थाखानानैबाबो बिसि गिबिखौ जोगारनानै आलाय सिलाय गोदाव सोराव खालामनानै गुबुन हिन्जाव लानानै गावहा सुखि शान्ति जानो नागिरदों बेबो सुखि शान्ति मोनजानो मोना सुखि शान्ति जानो मोना बेबो बेनि न'खराबो थेर बेथेर जानांगोन बियो बे हिन्जावजोंबो सानसे गारजाफिननांगोन बियो बेखौ लामानि सासे बिबायारि खालामनांगोन मानोना बेबायदि आखुआ जोंनि समाजाव बारानिफ्राय बारा जाबाय ओंखायनो
जानो हागौ बिनो आं होनखादों बे BCDC निफ्राय रायजो राजानिफ्राय थगाय थसि लाबोनाय 200 300 400 500 बे फैसा मोननायखौनो बे दुगा सानदों आरो गावखौनो बियो मा सानदों गाव खरपुरि दं सानदों खोमा आरोना बेखौ लानानै दिनै बे गिबि हिनजावखौ नागारनानै आरो फिन गदाय हिनजाव लानानै दिनै बिसि गिबिखौ मेगनाव मोदै खुगायाव खदै फिसाखौ दिनै दुखु दावदाब होदों बियो साला फिसानि फरायनांगौनि खोथा दं फिसानि इयुननि बाथ्रा दङ बेखौ सानालासिनो गावहा माने गदाय हिनजाव लानानैसो गोसो होदों बे साला मुर्खआ साला मोसौ गियाना बेफोरबायदि मानसियानो साला समाजावहाय एकदमबारे दद्र दिन्थिफ्लानानै समाज सिबियारि दिन्थिफ्लानानै दिनै सासे BCDC नि मासिगिरि हिसाबै दायथ' लानानै बेनि माने बिबानखौ मावफुंनो हायालासिनो आरो दिनै गोदान दिनै हिनजाव गदाय गोसो थोनानै न'खरखौ थेर खालामना लानो नागिरदों बे थासारिया बिटिआर हालामावल' नङा मोनफ्रोमबो हालामाव जागासिनो दङ सोरबा कन्ट्रेक्टरजोंनो सोरबा BCDC चेयारमेनजोंनो सोरबा माबा साख्रियारजोंनो सोरबा माबा गारि ड्राइभारजोंनो सोरबा हेन्डेल आरो मा होनबावनो आरोना बेफोरबायदि थासारियानो जोंनि गेजेराव सोलिगासिनो दङ ओंखायनो आं दिनै नोंसोरखौ जेनेबा मानो मानसि हिसाबै गावखौ कमन सेन्स दानांगौ मानसि हिसाबै मालाबा नों नेगेटिभ सानफ्लांनो हागौ सानफ्लांखायो मानसि हिसाबै सोर नेगेटिभ सानफ्लाङा गासैबो सानफ्लांखायो दा बेखौ नों गावसो रियेलाइज खालामनानै गावखौ कन्ट्रलाव लाखिनांगौ बे नोंनि दायथ' दिनै बेफोरबायदिनि खाथिरावनो दिनै जाथियाव बियागिरि बरनाम जाबाय दिनै नोङो दिनै मोजां लामा लानो नागिरदोंमोन नों BCDC नि मासिगिरि मोनबाय एसे एनै रां रुफा खामायनो सुजुग दं खामायदोंमोन नाथाय नों दिनै बे समाव नोंनि लाइफआ बरबाद जाबाय बेस्रा नोङो लामानि बिबायारि जागोन सानसे उफाय गैया नोङो खामला हाजिरा मावनानै नोङो संसार जायाबा जेबो राहा गैया राजेश नार्जारि नोंखौ बुंबाय आङो नोङो दिनै BCDC सिस्टेम जानानै दुगा जादों नङा होमबा हिनजाव सानै लानो हासिगोन फिनिस हासिगोन सानदोंमोन नङा होमबा नायबानो जाबाय नोङो लामानि बिबायारि जासिगोन नोङो दिनै नोङो बेफोरबायदि खामानिखौ मावनो नाङामोन दाबो सम दङ बिसार जानांगोन प्रमद बर' सारखौ आं रिकुवेस्ट खालामगोन दिनै नोङो दिनैसिम जे खामानि मावगासिनो दं थार खामानिखौ मावगासिनो दङ बेनिखायनो बेफोरबायदि इनाय अनागारि लंफर मानसिफोरखौ दोननो नाङा बिथांमोना बेफोरबायदि मानसिखौ लाई होयोबा सिखाव होयोबा दुनियायाव ब्रेव ना बारफोरबायदि बयबो लाई होजोबगोन आरो लाई होनानै बयबो लाफाखागोन ओंखायनो आं होदों प्रमद बर' सार प्लिज आंबो गोरबोनिफ्राय खावलायदों बे दुखुथिया न'खरखौ मदद खालामनांगोन बेखौ जाय मानसिया दिनै गावनि बिसि गिबिखौ गथ'खौ आलाय सिलाय गोदाव सोराव खालामनो लामानि बिबायारि खालामनो नागिरदों बे खुद गावनो जानांगोन गावबो नों खालामनांगोन बेखौ गावनि बिबाननिफ्राय थेर सिफायनांगोन आरो खुनु बेखौ पार्टियाव जायगा होनो नाङा गावखौ जेखि पार्टियाव थायाथों मानो बेखौ UPPNनिफ्राय एरख'नांगोन आं बेखौ दिनै बुंबाय आरो राजु जेनेखि राजु नार्जारि UPPN सेक्रेटारि आङो सारखौबो बुंदों नोङो बिनि सायाव इनिसिएटिभ लानांगोन नङाबा जेबो मोनसे पार्टिया माने मान सम्मान गैयै आइजो माहारिखौ माबा अननो रोङै एबा सन्मान होनो रोङै माने बेसाद मुवा बेसाद बाहायनाय बेबायदि थासारिया फैगोन सानसे ओंखायनो आं बुंदों बयबो आइजो माहारिखौ मान होनो सोलों आं बेखिनि बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ एसेबां फोजोबबाय थेंक इउ